दिनैनि लाइमोनानो गाबोननि नागरिक बे लाइमोनफोरखौ जोङो ड्राग्स फ्री बिटिआर ओनसोलाव मोनसे समाजनि गेजेराव जोंनि ओनसोलाव मोनसे जोङो समाजखौ थिग खालामनायनि बे मोनसे बार्ता जोङो होनो आवगायदों। दिनै UPPL युथ विंनि बे मोनसे नाजानाय जों मिथिगौ दिनैनि दिनाव जोंनि समाजाव गोबां ड्राग्सजों बलि जानाय आरो जाय व्यक्तिफोरा ड्राग्स खनसे व्यवहार खालामबाय बिथांमोना ड्राग्सनिफ्राय गोजानाव थानाया खोब माने असम्भब जायो। दा बेफोरखौ जोङो जोंनि समाजाव एसे बारायबोबाय थानायखौ नुनानै दिनै जोंनि बिटिआरनि चिफ UPPL नि मानिजाथाव आफादगिरि बिथांनि बिथोन बायदियै जोङो बिटिआराव थानाय मोनबा जिल्ला बे मोनबा जिल्लायाव दिनै बेबायदि माराथन रेसनि गेजेरजों समाजनो मोनसे जोङो मा होनना बुङो बार्ता बा जों समाजनो मोनसे पाब्लिसिटि खालामनो सानदों जे जोंनि ओनसोलाव ड्राग्स मुक्त मोनसे समाज जों माबायदि दानो हायो बेनि थाखाय दिनै मोनसे क'क्राझाराव माराथन रेस लानाय जादों आरो बे माराथना गासै 34 किल'मिटार बे दिनै एसे सिगां जागायजेनबाय आरो बाहाय गोबां जोंनि आसामनिल' नङा BTC निल' नङा वेस्ट बेंगल UP झारखंड आसामनि बाहेरनिफ्रायबो बेहाय बाहागो लाफैदों। गतिके जाय बिथांमोना बाहागो लादों बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनि मा होनना बुङो हामग्लायनाय जासिहरदों आरो आसा खालामो बिथांमोननि बे खारनाया बिथांमोननि बे बाहागो लानाया जोंनि समाजाव माबा मोनसे जोंनो हेफाजाब आरो मदद होगोन आं बेखौ मिजिंथियो। जाय बिथांमोना फार्स्ट प्राइज मोनगोन बिनि थाखाय जोङो 50,000 जाय बिथांमोना सेकेन्ड प्राइज मोनगोन बिनि थाखाय जोङो 25,000 बेबायदि बान्था गोबां बान्था दङ आरो बिथांमोननो जोङो गासै बान्था होनाय जागोन केस